आंनि जग्रबसे बान्दा कबि बागान लोगोफोर नैयो फुलकबि देग्लाय एसे जाहांदों थांनाय बोसोर गैयामोन नै बिबारा बारलांबाय फुलकबिनि बे सिनालाय गोजामोन बिबार बारजोब्बाय निथिं बान्दा कबि दंबावो बान्दा कबिया बुरजां जाबाय फान्थाव लाइ ये धनिया अलकबिखौ गिदिर गिदिर जाखांबाय फैसाया देलायगासिनो टाउनाव थांनो ओइया फैसाया ओइ मा नोंनि माना फैदो नों माना फैदो नों ओइ मबाइल नायनो बिजि नङा bu kadang lupa Dạ. Ya dada zaini dada nuh. Jesse, babang nula bu. Ang ni, ang nuh, babu. Ang nula, ah. Ang nuh. Gau susah bay. Oi jauh na. Gua susah sih bay ya. Iya. Này babu mobil lah này. Này. Cái mobil này cái mà đi nữa. Tăng phí nữa. Tăng asiang nữa. Mobil này asiang. Đây, ang nasa gong ni mobile. Ningnya gila. Ang ni sabi. Mobile lang ganun na. Ay, gya. Ang ni sabi. Ay, yala bay dada ya. Yala boy, ya. Ya, bang. Ang isu, nangasi, nanga. Ang isu, ay, karken nama. Kulin đời về rồi sao sẽ dính thằng bên này.
फैसाया आंखौ ओंखाम जानो नेगासिनो फैसाया माइ फोरानदो माइब्रा माइ फोरानदो फैसाया नै मागोनो फिथा जानो माइ फोराननाया सेस गैला फैसानि मोनजाला मागो बायनायानो जासिगोन माखौ फिथाखौ सेस बिनि माइब्रा माइ फोराननाया फेलेंसो थांबाय मागोनि माइब्रा माइ फोराननानै फिथा जानाया फेलेंसो फैसानि गैला मागो मोनजाला मालायफ्रा अमानि अमा दाउनि दाउ हांसोनि हांसो नानि ना जागोन जोंहा मालायनि जानायखौ नायनानैनो खोदै मन' नांबाय आरो गैला फैसा थालिर दाननो थांनांगौलै बिमाया मोनजानायनि जागोन दे फैसा